आसाम सरकारा कल्पना बर'नि मुङाव ओनसोलाव फसंथान गायसनगोन आरो आसाम सरकारनिफ्राय कल्पना बर'नि गोसोखांथिनि थाखाय मुसुखा बानायगोन। बर'नि फुंखा सुबुं कल्पना बर'नि न'आव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आगान। उदालगुरि जिल्लायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 25 मेगावाट सलार सिस्टेम बेखेवना होफैदों। बे समावनो सम मोनखानाय बादिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बालिसिया गामिनि आसाम गौरव बान्था मोनखांनाय बर'नि फुंखा सुबुं कल्पना बर'नि नखराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां लाफैदों। लोगोसे कल्पना बर'नि दुखुनांथावै अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै गोथौवैनो दुखु मोननाय फोरमायो आरो आसाम सरकारनिफ्राय कल्पना बर'नि मुङाव एबा बिथांनि गोसोखांथिनि थाखाय मोनसे फसंथान बेखेवनानै होनाय जासिगोन आरो मोनसे मुसुखा एबा मुंख्लं खाम्फाबो गायसनसिगोन होननानै फोरमायलांदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आमार अहम गौरव बटारे विभूषिता इयारे आमार अंगनवाड़ी केन्द्र कर्मी हिसापे काम करी शिशु समाजक विशेषभावे जतन लोৱা श्रीमती कल्पना बड़ोर आकस्मिक मृत्युत आमी सकलोए शोकत म्रियमान হৈছোঁ। আজি মই তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গৰ ওচৰত আহি তেখেতৰ স্বামী আৰু দুইটা পুত্ৰকে সাক্ষাৎ কৰি অসমবাসী ৰাইজৰ হৈ গভীৰ সমবেদনা প্ৰকাশ কৰিছোঁ। ৰাজ্য চৰকাৰৰ ফালৰ পৰা তেখেতৰ এটা প্ৰতিমূৰ্তি এটা আৰু এটা স্থানীয় অনুষ্ঠান এটা তেখেতৰ নামত দিবৰ বাবে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ। এইটো ক্ষেত্ৰত বিটিআৰ প্ৰশাসনে সহায় কৰিব আৰু তেখেতৰ শ্ৰাদ্ধখনো আমাৰ স্থানীয় বিধায়ক বিটিআৰৰ ইএম সকলোকে লগ হৈ আৰু ৰাইজৰ সহযোগিতাত তেখেতৰ প্ৰতি সন্মান জনাই অনুষ্ঠিত কৰিবৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।